गोजोन फुंबिलि दिनै 15 जानुवारि 2023 आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ एसबी बड' निउज चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालामो नोंथांमोनहा गासिबो मोजाङैनो दङ खौरांखौ जोबजासे नायलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय लोगोसे नोंथाङा दासिमबो आंनि एसबी बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ मोननो थाखाय एसबी बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन लोगोसे खौरां फोसावनाय लोगो लोगो जाहाथे नोंथांनाव सिगांग्रो खौराङा सौहैयो बेनि थाखाय नोंथाङा बेल आइकनखौ क्लिक खालामनानै लानो हागोन दानिया नोंथाङा खौरांखौ खोनासंलांदो गसाइगाव दख'रा एबसुनि रांगिरिखौ गाज्रि बुग्लिदों रांगिरि लुंखा नार्जारिजों लोगोसे गसाइगाव टट' एस'सिएशननि मेम्बारफोरखौ बुनायखौ लानानै गसाइगाव दख'रा एबसुनि मावखुलियाव क'क्राझार जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारिनि खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिथाङा फोरमायथिदों दि थांनाय 12 जानुवारियाव मोनानि 9:30 रिंगायाव गसाइगाव रेलवे स्टेशननि पार्किंखौ लानानै गसाइगाव टट' एस'सिएशननि सोद्रोमाफोर आरो माखासे सुबुंनि गेजेराव दान्थे बिदान्थे जादोंमोन बेखौ होबथानो थाखाय गसाइगाव दख'रा एबसुनि रांगिरि लुंखा नार्जारिया थांदोंमोन बेयावनो गसाइगाव बेटारि रिक्सा सालायग्रा गौथुमनि माखासे सोद्रोमा आरो लुंखा नार्जारिखौ सिनायमोनै न'आव लांनानै बुग्लिहैदों होननानै फोरमायथिदों उनाव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिथांमोनखौ नागिरनानै लाबोदों आरो बुग्रा सुबुंफोरखौ गसाइगाव ओनसोलनिनो होननानै मिथिनो मोन्दों होननानै फोरमायथिदों बिथाङा बे जाथायखौ लानानै क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारिया गोख्रों रावजों सोंखारिनायजों लोगोसे जाथायखौ लानानै गसाइगाव पुलिस थानायाव एफआइआरबो होनाय जाबाय होननानै फोरमायथिदों बुनायाव आखाइ थानाय सुबुंफोरनि मुंखौ मख'नाय बायदिब्ला जलन्त ब्रह्म अर्खि ब्रह्म अलंपिर मुसाहारि सुमु मुसाहारि आरो प्रान्जल ब्रह्म बिसोरखौ जाहाथे एरेस्ट खालामो बेनि थाखायबो क'क्राझार एसपि आरो डिसिनिसिमबो खावलायो लोगोसे बिटिआर सोरखार आरो आसाम सोरखाराबो जाथायनि सायाव बिजिरनानै जाहाथे आयेननि राहा लायो बेनि थाखायबो खावलायहरो बिथाङा बाक्सा जिल्लायाव फिसाज्लायानो बिफाखौ बुथारनाय जाथाय जादों बाक्सा जिल्लानि सालबारि पुलिस थानानि सिङाव थानाय हस्तिनापुराव सासे बर' सुबुङा गावनि बिफाखौ बुथारदों रिपर्टनि बायदिब्ला बुथारग्रानि मुङा बिस्ति गयारि 22 बोसोर बैसोनि आरो बिफानि मुङा भाबि गयारि 45 बोसोर बैसोनि रिपर्टनि बायदिब्ला रुवाजों बिफाखौ देथारदों जायनि थाखाय भाबि गयारिया जिउ खोमानो गोनां जादों मा जाहोननि थाखाय फिसाज्लायानो गावनि असे बिफाखौ बुथारदों बेखौ दासिमबो मिथिनो मोननाय जाथ'वाखै गावनि आंगो बिफाखौनो रुवाजों देनानै बुथारनायनि दायाव फिसाज्ला बिस्ति गयारिखौ सालबारि पुलिसा दाहमबाय काजिरङानि बुरहापाहाराव रोजा रोजा ना हमग्राफोरनि सायाव लावथि सिबदों बुरहापाहारनि देवसुराव थानाय बिलोफोराव रोजा रोजा सुबुंफोरा मागो दमासिनि थाखाय ना हमनायनि हेंथा खालामनानै हाग्रा बिफान आरो पुलिसा लावथि सिबनायजों लोगोसे लाथिख'आव गुलिबो गावदों मख'नो गोनांदि मागो दमासिनि थाखाय बिलोफोराव ना हमनायखौ रोजा रोजा सुबुंफोरा नेमखान्थि बायदि गोदो गोदायनिफ्रायनो फालिबोदों बेराफारसेथिं काजिरङानि बुरहापाहारनि देवसुराव थानाय बिलोफोराव ना हमनायजों जिब जुनारफोरखौ डिस्टार्ब खालामनायजों लोगोसे जिब जुनारफोरनि खहा जायो होननानै बिलोआव ना हमनायखौ हाग्रा बिफान आरो पुलिसा बोसोरफ्रोमबो हेंथा होबोदों नाथाय हेंथा होसेयावबो रोजा रोजा सुबुंफोरा बिलोआव ना हमनो थाखाय बोसोरफ्रोमबो ओंखारबोयो जायनि थाखाय ना हमग्रा रायजो राजाफोर आरो प्रशासननि गेजेराव दावराव दावसि जाबोदों बे खेबावबो गुबुन बोसोरनि बायदियैनो लाथिख' गुलि गावनायजों लोगोसे ना हमग्रा रायजो राजाफोरनि सायाव लावथि सिबदों प्रशासना फोरमायथिबावनाय बायदिब्ला जायनाखि मागो दमासिनि समाव बिलोफोराव ना हमनाया रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे नेमखान्थि बायदि बेनिखायनो ना हमनो थाखाय 2 घन्टासिम गनायथि बिदोंमोन रायजो राजाफ्रा आरो प्रशासनाबो 2 घन्टासिमखौ गनायथि होदोंमोन नाथाय ना हमनो गनायथि होनायनि खुसिजों जेखाइ खबाइ जे बायदि बायदि लानानै फैनाय रायजो राजाफ्रा 2 घन्टाया माब्ला बारलांदों बेखौ थाल मोनाखैमोन जायनि थाखाय प्रशासना रायजो राजानि सायाव लावथि सिबनायजों लोगोसे लाथिख'आव गुलिबो गावनो गोनां जादों ना हमहैखौ लानानै रायजो राजाफ्रा खुद्रिदों आरो लामा आवथेनाय हाबाफारि लादों बेबायदिनो प्रशासन आरो रोजा रोजा रायजो राजाफोरनि गेजेराव माखासे दुंहाव थासारि सोमजिदों मख'नो गोनांदि काजिरङानि बिलोफोराव जाहाथे ना हमा बेनि थाखाय सेक्सन 144 बो होखानाय जादोंमोन काजिरङायाव नखरसेनिनो 3 सुबुंखौ हुख्रेमलांदों गंसे ट्राक गारिया खैला लाबोनाय गंसे ट्राकआ जोबोद गोख्रैथिजों खारबोनानै उनाव सामलायनो हायैयाव 15 सुबुंखौ हुख्रेमलांदों बे जाथाया काजिरङा माहारियारि हाग्रामानि साखाथियाव थानाय हाथिकुलिनि 37 नं राजा लामायाव फुंनि 5:30 रिंगासो समाव जादों ट्राकनि सौख्रांनायजों 15नि मादाव 3 सुबुंनि जिउ खहा जादों मुंफोरा फारियै सिकन्दर कर्मकर
जगन्नाथ कर्मकार आरो आग्नेस कर्मकार आरो बिथांमोनहा गंसे नखरनिनोमोन। जाथायजों जोखोम जानाय गुबुन सानैखौ फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव थिसननाय जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि खैला लानानै फैनाय ट्राकआ 5 सुबुंफोरखौ सौख्रांनायनि उनाव गावबो हाखराव बेलथायहैदों। मागो फोरबोनि थाखाय ना बेदर बायनो थाखाय हाथाय बाजाराव गोबां सुबुंनि होंगो दोंगो। मासे नानि बेसेना 86,000 रांसिम सौहैदों। गुवाहाटी, कलियाबर, गवालपारा, माजुलि आरो गोबां ओनसोलफोराव गोबां गेदेर गेदेर ना फाननायखौ नुनो मोननाय जादों। मासे नायानो 20 केजि 22 केजि जानायखौ नुनो मोननाय जादों आरो अन्ध्र प्रदेशनिफ्राय लाबोनाय मासे नानि बेसेनानो 86,800 रांसिम सौहैदों। अब्लाबो मागो दमासिनि थाखाय ना बेदर जानो थाखाय हाथाय बाजारफोराव सुबुङा होंगो दोंगो जाहैदों। बेराफारसेथिं गामि ओनसोलफोराव रोजा रोजा सुबुंफोरा ज' ओंखारनानै ना हमदों आरो ना जानानै मागो दमासिखौ रंजा बाजायै बरायदों। गोबां सुबुंफोरानो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांनोबो ना गेदेर गेदेर हैदों। खायफाया मासेयैनो 14 केजि जानाय बरालि ना हैदों डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांनो आरो खायफाया 12 केजि जानाय सितल नाखौ हैदों। बेबायदिनो गेदेर गेदेर ना हैदों डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांनो। लोगोसे ना मोननो हानायखौ गोजोननाय फोरमायथिदों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो आरो मागो दमासिनि थाखाय बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरदों। कंग्रेसनि एमपि सन्तोख सिंह चौधुरीनि जिउ खहा। राहुल गान्धीजों गोलाव सान सिगांनिफ्रायनो दैदेनजानाय भारत ज'र' यात्रानि थाखाय हानजा सुरनायावनो कंग्रेसनि एमपि सन्तोख सिंह चौधुरी बिथाङा हार्ट एटेक जानानै जिउ गोमादों। बिथाङा 76 बोसोर बैसोनि जाबायमोन आरो जलन्धर बियाबनि एमपिमोन। राहुल गान्धीनि दैदेननायाव हानजा सुरनाया पान्जाबनि फिलारनिफ्राय गरायासिममोन। बेयावनो बिथाङा हानजा सुरफुबाय थानाय समावनो गोग्लैदों। बेनि उनाव देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन, नाथाय बिथांखौ थैबाय होननानै देहा फाहामसालिया फोसावदों। जाथायखौ लानानै दुखु मोननाय फोरमायथिदों कंग्रेस दोलोनि दैदेनगिरि राहुल गान्धीआ। राहुल गान्धीआ फोरमायथिनाय बायदिब्ला एमपि सन्तोख सिंह चौधुरी बिथाङा सासे नोरोम आखुनिमोन आरो युथ कंग्रेसनिफ्राय लानानै पार्लियामेन्टनि मेम्बारसिम बिथाङा रायजो राजाखौ सिबिनायनि थाखाय गावखौ बावसोमदोंमोन होननानै फोरमायथिदों राहुल गान्धीआ। रिटायार जानायनि माखासे सान सिगांनो सासे पुलिस अफिसारा जाब्रथायजों जिउ खोमानो गोनां जादों। गंसे गारिया सौख्रांनायनि उनाव माखासे जानथायसिम बोसोमलांफानायनि थाखाय जिउ खोमानो गोनां जादों सासे पुलिस अफिसारा। बिथांनि मुङा लाथुर सिंह। बिथाङा दिल्ली पुलिसनि साब इन्सपेक्टरमोन आरो बिथाङा दिल्लीनि दरियागन्जनि चान्दनी महल पुलिस स्टेशनाव पस्टेडमोन। फैगौ 31 जानुवारियावनो रिटायार जागौमोन बिथाङा, नाथाय रिटायार जानायनि माखासे सान सिगांनो राजघाट ओनसोलाव गंसे गारिया बिथांखौ सौख्रांनायजों लोगोसे गोजान जानथायसिम बोसोमलांदों, जायनि जाहोनाव बिथाङा गोब्राब जोखोम जादोंमोन आरो बिथांखौ LNJP देहा फाहामसालियाव थिसनथाय होनाय जादोंमोन, नाथाय बिथाङा जोबथा हां लादों। गारिजों सौख्रांग्रा सुबुङा प्राइभेट बेंकनि सासे मावथिमोन। बिथांखौबो पुलिसफोरा दा एरेस्ट खालामबाय। मोनसे फोसावनाय गोदान बोसोरनि अफार फोसावदों मानास अट' श'रुमा। नोंथांमोनहा गोदान बोसोरनि गोदान मटर साइकेल बायनो गोसो दंबा मानिकपुर पुलिस थानानि साखाथियाव थानाय मानास अट' श'रुमनिफ्राय मटर साइकेल आरो स्कुटिखौ बायनो हागोन। मानिकपुरनि मानास अट' श'रुमा नोंथांमोननि थाखाय गोदान बोसोरनि अफार फोसावदों। अफारफोरा जाहैबाय नोंथाङा मटर साइकेल आरो स्कुटि बायोबा बेसेन नाङालासे गंनै हेलमेट मोनगोन। बेनि अनगायैबो गोजां बोथोरनि थाखाय गांसे ब्लेंकेट आरो नोगोद 500 रांनि खाबुखौबो मोननो हागोन। लोगोसे खम डाउन पेमेन्टआवनो मटर साइकेल आरो स्कुटिखौ मोननो हागोन। जायखिजाया कम्पानिनि मटर साइकेल आरो स्कुटिखौबो सोलायनो हानायनि खाबु दं मानास अट' श'रुमाव। अब्ला नोंथाङा माखौथो नेबाय थाखो? नोंथाङा मानास अट' श'रुमाव फैनानै गावनि साननायखौ जाफुंहोफैनो हागोन। मिथिबावनो हास्थायोब्ला 7002601255 नङाबा 9101272776 बे नाम्बाराव कल हरनानै सावरायहरनो हागोन। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा अन्नानै आंनि SB बड' निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। बे चेनेलनि गेजेरजों नोंथाङा सानफ्रोमबो फुंनि समाव सानसेयारि खौरांखौ नुनो मोनगोन। लोगोसे दिनैनि खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।